हाजो सेरनि बर'फोर नायदो ओरै साहा बागान नैबे साहा बागान गोजा नै बियो बैयावहाय साहा दं दंफां दानफायदों नै साहा बागाना नायनि बैयाव दैया बैनिफ्राय रोगायो बिसोर नै बाथौ दं ओइ आबै मा खालामदों हो ए जिरायदों नोंसिनाव रावबो गैयानदां ए ओइ ओरैनो बेरायफैदों जायगा नायफैदों बै हाजो सेर सेर बेरायनो फैदों न'आव सोर सोर दं